मामुना लेंहरबा साथिन थाखा टाइम पास खालामनो लेंहरदों थब्लाय लायबाय थब्लायथ' हौवा गोनां ओमफ्राय गथ' गोनां सासे बर' आइजो हमजालायबाय फुल भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था नायब्ला बुजि मोनगोन दा मा सोलिबाय थादो 6 दिनाव हिनजाव खारनाय बेखौ जों नायनोनो बादायलांबाय खोमा ना नायनाय ओमफ्राय गोबां मानसिया बुंदों जोंनि बर' समाजाव खालि बेफोरनोल' देखायनाय जाबाय नामा सोरबा हिनजावा गारना खारनाय सोरबा हिनजावखौ लाना खारनाय बैफोरबायदि गोबां मानसिया नुबोगासिनो आरो गोबां मानसिया जोंहा मा खालामदों मा सानदों सोरबा सोरबा उन्दै उन्दै गथ'खौनो हाबा खालामनानै लाना फैदों हमजादों पुलिसजों जेरैबायदि जोङो नुनो मोनदों बेफोरखौ जोङो दा जोङो मिडियायावसो नुनो मोनगासिनो आरोना दा नोंथांमोना नायग्रोनानै ला नैबे जाबाय बेलेग आलदा आपडेट दा बेखौ आंनो राजिब बसुमतारिया हरदोंमोन आरोना फेसबुकनि गेजेरजों दा बिथांनि भिडिअखौ नायग्रोना ला गथ' सासे दंमोननो हौवा दंमोननो ओमफ्राय हमजानाय मा बुंबावगोन आरोना सोलिबाय थादों दा मिडियायाव पार्लारनिफोराबो हमजानाय चिरांनि बहाबा क'क्राझारनि माबानि बेफोरबायदि हमजानायखौथ' नोंथांमोना मोनथिखायो दा पार्लारावबो ओरैबायदि गाज्रि गाज्रि हिनजाव मानसि दोङो इउनिसेक्स पार्लार खुलिनाय नामाव माने देहाखौसो फानो आरोना बिसोरो ओरैनो आइफनखौ लाया 16 प्र मेक्स आइफन लानानै आयनायाव बिसोर देखायबाय थायो दा बेफोरखौ ओरैनो बिसोरो देखाया मा खालामो बिसोरो पार्लाराव इउनिसेक्स पार्लाराव मा खालामो बिसोरो देहा फानो आरोना गुबुन गुबुन हौवाफोरखौ लानानै बेफोरबायदिनो माबा खालामो मानो हमजाखो दा लासिसिंनो नोंसोरनि बिजनेसा बिमोननो नामा नोंसोर संसाराव सानदोंमोन नामा जोङो बेफोरबायदि बिजनेस खालामनानै गिदिर मानसि जागोन गिदिरजों थाखा रां आरजिगोन होननानै मालाबाबो साननाङा बेफोरबायदि सिखावा सानसेखौ खावनो हागोन 10 बारखौ नों खावनो हाया हमजाथारगोन नों सानसे नङा सानसे दालाय मानो गेरेक्टार मानो दालि ओंख्रि जायजोबनांखो मोजां खालामदों गासैबो मोजां खालामदों आरो बबेबा जायगायाव दङ जोङो मोनथिनो मोनगोनसो र' साननैसो उनाव आरो जुदि सोरबाफोर बेफोरबायदि भिडिअखौ नायना लायाखैब्ला पस्तायगोन जाय इउनिसेक्स पार्लार खुलिनानै बेफोरबायदि देहा फानगासिनो मोनजोबगोन गासिबो बुंनांगौ बारा आं गैया नोंथांमोना नैबे भिडिअखौ फार्स्टआवनो नायग्रोनानै ला बयनिसिमबो फिन खेब बराय हरलायबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो भिडिअखौ शेयार खालाम कमेन्ट खालामनो दाबाव नायग्रोना ला भिडिअखौ 나가 좀 캠퍼스만 여러 팀 가시면 그러고 와요. 말라니 제가 우리만 치나마 우리만 치면 누가 와 보러고 와 보러고 와 한번 영어 한 스코어에는 물에 머려 ang apa manmunya yang ngurus manmunya yang ngurus satin tak kali time pas kalam ni ngurus juga थब्लाय लायबाय थब्लायथ' गामनाला गैया बहाय गामनाला गैया नोङो जुदि थाङाब्लाना गाबोनहाय दिनै हरसे ट्रेन थांफानानै नों मा नुफाखौ लेंहरनानै नुखाबाय नोंथांमोना दा बेवहाय जोंहा नुनो मोनबाय थायो
मा जामारजोबखो आदै मादै बाजैमोन मा जामारजोबखो एक्चुअलि मा संसार जानानै जे बिसोरो हौवा गारनो हायो गथ' गारनो हायो हौवा गारनो हायो बेखौ बाद दोन गथ'फोरखौथ' अननांगौना एसे गथ'फोरखौ एसे गोरलै गोरलै 3 मान्थ 6 मान्थ 2 बोसोर 3 बोसोरनि गथ'फोरखौ गारना खारो गथ'फोरा जे गाबै गाबै बुङो मबाइलाव फैफिनदो आयै होनलायनानै दा बेफोरखौ अननाय दंना गैया ओरैबायदि गाबै गाबै निउसनि गेजेरजों ओरैबायदि बुंहरो सोरबा भिडिअ बानायोब्ला गथ'फोरा हौवाखौ अननाय गैया एसे गथ'फोरखौ अननांगौ दै आदै मादैमोन बेफोरलाय मा खालामनो जुदि बिमा बिफायानो गारना खारोब्ला गथ'फोरा मोजां जानो गथ'फोरा गेदेरफोरा बेफोरबायदिनो खामानियाव आगान होयोब्ला गथ'फोराथ' मोजां जानाय नङा गथ'फोरासो सोलोंजोबगोन माथो बिमा बिफायानो बेफोरबायदि देखायोब्ला गथ' गथायासो बुजायनो गोनां जाबाय दा आजिखालि बिमा बिफाखौ मा जाबावगोन सेंग्राफोराबो हिन्जाव गोरलै मोनला आजिखालि बेफोरबायदि हाबा जानायखौसो फसायलाबायो खोमा ओमफ्राय हिन्जावफोरा मा खालामो बिसोरो गुबुन सेंग्राफोरखौसो माने लाइफआव फैनानैबोथ' गोजोन संसारखौनो जानो रोंला सेंग्राफोरजों फैनानै माने लाइफखौ बरबाद खालामनो हायो सेंग्राफोराबो जे बेफोरबायदि बुरै हिन्जावखौ मा मोजां मोनोथाय बेफोरखौ आरो बुंनो हाला आरोना सिख्लाफोर गैथारै बायदि खालामो आरोना बे लाइफआव जेन मोजां मोननाया बेनोल' बे लाइफआव सासेल' सिख्ला दोङो आरो लाइफआव सासेल' सेंग्रा दोङो बैफोरबायदि सानना लायो खोमा हाजार सेंग्रा सिख्ला दोङो दा बे सासेनि थाखायनो मानो थैयो आरो सेंग्राफोराबो बेफोरबायदि साननो नाङा ना गलियो गोसोआ बिराद गलियो नों मोजां मोना सानगोन नों मेसेज गेलेबाय थागोन बाजै मा खालामदों बाजै ओंखाम जाबाय नामा बाजै बाजै मा खालामदों बहा थांदों मा खालामदों हासबेन्ड दंना गैया बेफोरबायदि मेसेज गेलेनो माने गोसोआ गलिलाङो आरोना दा बेनिखायनो बुङो सोरबाफोर फेसबुकआव नोंखौ मेसेज खालामब्लाबो फेसबुकआथ' गासिबो थाखायो नालाय बाजैयानो जा गथ'आनो जा बोरायानो जा बुरैयानो जा गासिबो थाखायो दा बेनिखायनो बुङो फेसबुकआव हाजार मानसि फाग्लाबो नोंखौ मेसेज खालामगोन फाग्लिबो नोंखौ मेसेज खालामगोन मोजां मानसिबो नोंखौ मेसेज खालामगोन नों मोजां मानसिनि मेसेजखौसो नोङो रिप्लाइ हरनो रोंनांगोन दा गाज्रि मानसिजों नोङो थाफानो गावनि गोसोआबो सेन्स जालाङो आरोना गावनि गोसोआबो गलिलाङो नोंखौ बाजै होननायावनो बियो नोंखौ बमब्रायलांगोन आरोना आरो बिबो बै हिन्जावाबो नोंखौ आदा होननो थागोन फंबाय मा खालामदों आदा मा खालामदों मेसेजाव ओरैबायदि गोदै हरगोन आरोना नोंखौ ओमफ्राय मा जालांगोन बिसोरो सानैनि गोसोआ गलिलांगोन आंसो मिनिनो ओंखारलायो आरोना भिडिअ बानायबानो आंसो मिनिनो ओंखारलायो मा बुंबावगोन दे लोगोफोर भिडिअआ बेखिनिसै गोबां भिडिअ बुंबाय आरो गोबां भिडिअ आङो फिननाय होबाय बिबुंथि होबाय सोरबाफोर गाज्रि मोनोबाथ' मोनगोन आरो मोजां मोनोब्ला मोनगोन कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय दिनैनि भिडिअआ बेखिनिसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय